हेलो गाइस नोंथांमोन गासैखौबो आंनि नैबे दिनैनि उदय ब्लग्स चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय गाइसमोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा जानो थांगासिनो। गाइसमोन दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना जाय 11:30 नि गाहायाव खारो बिथांमोना भिडिअखौ नायाब्लाबो जागोन। बिथांमोना मिथिखागोन। जायफोरा 11 मिनिटनि सायाव लायोबा खारगासिनो बिथांमोना 12 मिनिटावनो लाबोनो हायाखै। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै नायलां। बेनो जाहैबाय नोंथांमोननिसिम आङो मोनथामसो टिप्स होनो नागिरदों। नोंथांमोना बेफोरखौ फल' खालामोब्ला नोंथांमोना 11:40 टु 10:30 मिनिटाव नोंथांमोना लाबोनो हागोन। जायफोरा आसाम पुलिस ABUB आरो फरेस्ट गार्ड FPF बिनि थाखाय नोंथांमोना प्रिपारेसन खालामगासिनो आसाम पुलिस टारगेट लानानै। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलां। फार्स्ट टिपआनो जाहैबाय नोंथांमोना मोनसे मोजां रुटिन बानायना लानांगोन खारनायनि आरो डाइटनि आरो फरायनायनि। बे रुटिनखौ मोजाङै नोंथांमोना बानायनानै बाहायबानो नोंथांमोननि खारनाया 10:30 टु 11:30 नि गेजेराव नोंथांमोना खारनो हागोन। नोंथांमोना मोनसे रुटिन बानायनानै फल' खालामनांगोन। आरो सेकेन्ड टिप्सआनो जाहैबाय नोंथांमोना बालाबारियाव खारफैनांगोन। नोंथांमोना जायनो 10:30 आरो 11:30 नि गेजेराव खारनो सानदों आसाम पुलिसखौ एबाराव लाथारनो सानदों बिथांमोना नैबे बालाबारियाव खारफैनांगोन आंबायदि। होमब्लानो नोंथांमोना 10:30 आरो 11:30 नि गेजेराव नोंथांमोना खारनो हागोन। होमब्लानो नोंथांमोना 14-15 नाम्बार लाबोनो हागोन। होमब्लासो नोंथांमोननि खाथबआव फैगोन। नोंथांमोना होमबाथ' खोथाखौ बुजिखाबाय जानांगौ। आरो लास्ट टिपआनो जाहैबाय नोंथांमोना एक्सारसाइसफोरखौ एसे खालामनांगोन। खारनायनि सिगां 2-3सो एक्सारसाइस खालामनांगोन आरो जोबखांनायनि उनाव नोंथांमोना कुल डाउन खालामनांगोन। बेफोरखौ खालामबानो नोंथांमोना आरो नैबे बालाबारिखौ गारनो मोननाय नङा गाइसमोन। नोंथांमोना बालाबारियाव फैबानो अट'मेटिक नोंथांमोना 10:30 आरो 11:30 नि गेजेराव खारनो हागोन। होमब्लानो नोंथांमोना आसाम पुलिसखौ लानो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना रुटिनफोर फल' खालामनांगोन। मा टाइमाव फरायनांगौ, मा टाइमाव फरायनानै मा टाइमाव खारफैनांगोन बेफोरखौ नोंथांमोना रुटिन बानायनानै मोजाङै फल' खालामनांगोन। जोङो आसाम पुलिस नागिरबाय थानाय मानसि आरो मानसिफोरखौ जाय मोनदों बिथांमोनखौ नुनानै जोंबो माने एसे माबा जाबाय। नुनानै मालायफोरनिफ्राय जोंबो एसे सोलोंबाय। बिथांमोना माबोरै खारदोंमोन, माबोरै मादोंमोन। बिसोरनिफ्राय जोंबो एसे सोंस्लुना लाबाय। ओंखायनो नोंथांमोना बालाबारियाव खार। आसाम पुलिस लानो गोसो दंब्ला माने 10:30 आरो 11:30 नि गेजेराव खारनो दंब्लाथ' नोंथांमोना बालाबारियाव खारखानांगोन। नङाब्ला नोंथांमोना 11:40 टु 12 नि गेजेरावथ' नोंथांमोना फिल्डआव खारबाय थाबा खारनो हागोन। नोंथांमोना 10:30 टु 11:30 खारनो हानाया गोबाङानो गोब्राब जागोन। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला एसेबाबो हेल्प मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयारबो खालामनानै होबानो जाबाय गाइसमोन। बिदि नोंथांमोननि थाखाय आं मोजां टिप्स लाबाय थागोन। लं जाम्प, सिन आप आरो बायदि बायदि। नोंथांमोना बोरै खालामबा बोरै साख्रिखौ एबाराव लानो हाथारगोन। बेबायदि नोंथांमोननिसिम आं टिप्स लाबोबाय थागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जय हिन्द।